जोंना दिनै जों फोरमायनो नागिरनाया बसगाव प्राइमारिया जोंनि सराइबिल बियाबाव बिराद मोनसे इम्पर्टेन्ट प्राइमारि जोंनि माने मा होनो बेखौ मेरुदण्ड होनना बुङो असमियाव मोनसे स्पाइन होननानै माने इंलिसाव जों स्पाइनाल कर्ड होननानै बुङो आरोखि जोंनि सेन्ट्रेल प्लेस बे बसगावआ खारन दिनै बसगाव सराइबिल बे नामजोंनो जोंनि नैबे कनस्टिटुवेन्सिनि नामाकरणा जादों ओंखायनो जोंहा बिराद मोजां बहाय पाब्लिकफोरनि मोनसे माने जोंखौ मोजां मोननाय जों नुनो थांदों जों ओंखायनो बिथांमोनखौ जों जे दा जे बिसायख'थि फैगौ बहाय माने बिथांमोना गोसो गोरबोजों जाहाथे जोंनो भट होयो ओमफ्राय सरकारखौ लाबोयो आरो सरकाराथ' जोंहा फैखागोन खिन्थु जोंनि जाय केन्डिडेट जागोन बे अजस्र भटजों जाहाथे देरहायो बेनि थाखायनो जों खावलायनो दिनै बे पिस रेलिखौ जों लादों जिहेतु नैबे गसाइगाव इउपिपिएल हिसाबै जोङो बिराद मोजां मोनसे जों रायजो राजानिफ्राय बाथ्रा मोननानै दं जों इलेक्सन गेलेखांबाय बहाय जों एमपि इलेक्सन गेलेखांबाय जोंना सबसे साबसिन जेसेबां 40टा समस्ति दङ बेनि बिथोराव जोङो हायेस्ट भट जों सराइबिल समस्तियाव मोनदों एमपि इलेक्सनाव बेनि सिगांबो जोंहा समबाय इलेक्सन थांबाय समबाय इलेक्सनावबो जोङो 100% रिजाल्ट मोनदों जे समबाय दङ बे सराइबिल बियाबनि आन्दाराव आरो जोंनि एमएलए इलेक्सनावबो नोंथांमोना नुबाय जोंहा जिरन सार बेहाय देरहादों बेहायबो जोंहा सराइबिल समस्ति नैबे बसगाव रायमाना बेफोर माने एरियानिफ्राय बिराद मोजां जोंहा भट मोनदों आरो जोंनि बे जायगाया भट बेंक बेनि रायजोफ्रानो जोंनि इउपिपिएल दोलोखौ गोदो डाबल फिनिफ्राय आराम्भ खालामनानै जोंखौ फिनानै दं आरोखि जों ओंखायनो बिसोरनि अननायखौ जों सब समय मोनगोन होननानै आरो रासिन मोनगोन होननानै जों दिनै बे रेलिखौ थाबायनो नागिरदों जिहेतु जोंना टारगेटआ मोनबाबो आरो जोंनि जे ग्राउन्ड रिपर्ट दं जोंहा मोनबाबो देरहानायनि जोंनि लाइनाव दङ खारन जोङो नोंथांमोना फैयोब्ला जों डाटाखौबो होनो हायो जोंनो लास्ट मोनथाम मोनब्रै जा इलेक्सन गेलेबाय जों मोनसेबो जेनाखै बे मोनबा समस्तियाव ओंखायनो नैबेहाय एमसिएलए इलेक्सनाव जे जोंना जे बेस्ट रिजाल्ट जागोन नैबे क'क्राझार डिस्ट्रिक्टआवनो आरोखि क'क्राझार सिभिल डिस्ट्रिक्टआव 12टा समस्ति दं जों पर्बत जराखौ लानानै बेहाय जोंनि पार्टिया नैबे मोनबाखौ देरहाजोबगोन होननानै जोंहा मोनसे सिङाव मोनसे डाटा फैनानै दङ आरोखि आरो जोङो आसा खालामो बेनो जासारगोन होननानै जिहेतु दिनै रेलि लानाया जोंनाव दा मोनसे समायनिबो अभाब रेलिनि थाखाय ओंखायनो जोङो सानसेयावनो माने सानसेयावथ' हाया जोङो एक सप्ताहनि मोनसे समय लादों जोंहा बेवहाय टाउनखौ लायोबा जोंहा 14थासो भिसिडिसि एरिया आरो वार्ड कमिशनार एरिया दं दा ओंखायनो जोंहा लिडारा मेला रायजोफोरबो मेला ओंखायनो सानसेयैनो हायाबाबो सानथाम सामब्रैयावनो जों फोजोबनो नागिरदों बेनि उनाव जोंहा कड अफ कन्डाक्ट जागोन तखन जोंहा आलादा टाइपै मिटिं जागोन जों रेलिखौ हयथ' लाबाय थानो हानाय नङा ओंखायनो जों बे थांखि लानानै सानसेयावनो मोनथाम मोनब्रै प्राइमारियाव जोंहाबो लिडाराबो मेला जोंहा भटारबो मेला ओमफ्राय वार्कारबो जोंहा अजस्र वार्कार दं जों बेखौनो माने नाजादों आरोखि खेबसे